खुलुमबाय बयखौबो गोरलै सल्युशन इउट्यूब चेनेलसिम फिन बरायहरनाय जाबाय। दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों पेपार काउन्टिं एन्ड फोल्डिंनि मोस्ट 15 इम्पर्टेन्ट कुइसन जों सावरायगोन। ओंखायनो जुदि नोंथांमोना प्रिभियास क्लासनि इन्ट्रडक्शन भिडिअखौ नायाखैब्ला प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय। मानोना बेखौ नायबा जोङो नैखौ एसे बुजिनो गोरलै जागोन। बेवहाय जोङो माबोरै जों खालामो बेफोरखौ जोङो सावरायनाय जादोंमोन। सोरबाफोर जुदि जोंनि चेनेलाव गोदान फैदों बा दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ थाबैनो नुनो हायो। आरो जायफोर फरायसाफोरा क्लास 9 बा 10 आव फरायबाय दं बिथांमोनाबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामजागोन। मानोना जों क्लास 9 आरो 10 निबो अलरेडि गासैबो साबजेक्टफोरनि भिडिअखौ जोङो बानायनानै प्लेलिस्ट बानायखानो हानाय दङ। थ' नोंथांमोना प्लेलिस्ट वाइज भिडिअखौ थांनानै नायनो हागोन। दा जों गोबाव खालामालासिनो दिनैनि जा जों सोलोंगोन बेखौ जोङो स्टार्ट खालामदोनसै। थ' नायदो फार्स्ट कुइसनाव दङ चुज ए फिगार which would most closely resemble the unfolded from a figure Z। थ' जोंनिया बेवहाय जोंनिया फिगार होनाय दङ। दा बे फिगारखौ जोङो आगोलनि बायदिनो आरोना थ' नैखौ नै कारसिन बायदि बिथिं फोल्ड खालामबाय। बिनि उनाव नैबायदि नैथिंनिखौ फोल्ड खालामखांनायनि उनाव नेक्स्ट स्टेपाव जोङो बेवहाय नै साइडथिं फोल्ड खालामबाय। बेनि उनाव लास्टआव जेड पिक्साराव जोंनिया मा होनदों नै सार्कोल मोननैखौ बेबायदि जोङो काट खालामबाय। दा अब्ला जोङो बेखौ जुदि नै फोल्ड खालामनायफोरखौ जुदि जोङो फुवारफिनोबा अब्ला जोङो नै मेन सावगारिया मा मोनसे अपसना 1 2 3 4 नि मा मोनसे अपसना जोंनिया जाहैगोन जोंखौ बेखौ सोंनो होदो। माने बेखौ जाहैगोन बेखौ दिहुननो होदों। दा जोङो फार्स्ट अफ अल जोङो मेन पिक्सारखौ आखिना लानांगौमोन। बेखौथ' आं नोंथांमोननो मोजाङै बुजायखाना होनाय जादों। थ' जोंनिया मेन जा इमेज जोंना बेबायदि जाहैबाय। थ' इनिफ्राय जोङो फार्स्टनिफ्राय जोङो माबायदि जोङो बेखौ माबादोंमोन बेखौ नैबायदि खालामदो। बिथिंनिया फोल्ड खालामदों। बेनि उनाव नेक्स्टआव नैथिं फोल्ड खालामदों नैथिं। बेनिफ्राय नेक्स्टआव जों लास्टआव जोङो नैखौनो मोनसे नैबायदि सार्कोल काट खालामदों। ओमफ्राय नै मोनसे सार्कोल काट खालामदों। थ' बेबायदि जोंनिया थ' ना ओमफ्राय जोंनिया मा होनदों दा जिहेथु जोंना आं आगोलनि क्लासावबो होनखादों जे जोङो फोल्ड खालामनाय जायगाखौनो जों मिरर हमना लायो। अब्ला जोंनो नै फोल्ड खालामनाय बेखिनि फोल्ड खालामनाय जायगाखौ जों मिरर हमबा नै सावगारिया बहा सोमजिगोन जोंनिया बे सावगारिया मिररनि सेरावनो सोमजिगोन। थ' अब्ला नैबेबो नैखौ फोल्ड खालामनाय जायगाखौ जों मिरर हमोबा बिनि सावगारिया बेवहायनो जोङो सोमजिगोन। थ' ना बेबायदि अपसना जोंनिया मा दङ? थ' बेबायदि अपसना दङ जोंनिया 3 नाम्बार। थ' जोंना अपसन नाम्बार सिया जोंनिया मा जागोन कारेक्ट जागोन। थ' नोंथांमोना ओंखायनो दा बेखौ बांद्राय बुजियाखैबा फार्स्ट पार्टखौ नायनानै ला अब्ला बांद्राय बुजिगोन। अब्लाबो आङो मोजाङै बुजायखादों बुजिगोन जानांगौ। द नेक्स्ट कुइसन नायदो। नेक्स्ट कुइसन आरिया नोंनो फायलायबाय चुज ए फिगार which would most closely resemble the unfold from of figure Z। जोंना दानिनि बायदिनो सेम कुइसन। दा बेखौबो जोङो फार्स्ट अफ अल जोङो मेन सावगारिखौ आखिना लानांगौ फरायसा नोंथांमोन। आं बार होनदों जे जोङो मेन सावगारिखौ जेरैबायदि दं ओरैबायदि आखिना ला। बेनिफ्राय फोल्ड खालामनायखौ जों नैबायदि माबादो जा फोल्ड खालामदों बेवहाय आरोना। दा जोंना नैखिना फोल्ड खालामदोंमोन बेखौ आखिबाय। बिनि उनावहाय जोंनिया नै मिडोलाव जोंनिया फोल्ड खालामदों नैबायदि माने नैथिं फोल्ड खालामदों आरोना। नैखौ नै साइडथिं ओरै फोल्ड खालामदों। बेनिफ्राय आरो एगेन नैखौ फोल्ड खालामदों। एगेन जों नैखौ फोल्ड खालामदों नैखौ नैबायदि फोल्ड खालामदों नैथिं। थ' बेनिफ्राय लास्टआव मा खालामदों जोंनिया नै खनायाव मोनसे सार्कोल होदों काट खालामदों। बे खनायाव मोनसे सार्कोल जोंनिया बेबायदि काट खालामदों। थ' दा जोङो फार्स्ट इमेजनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदों नैनिफ्राय। दा बेनि उनावहाय नाय बिनि उनाव बेथ' जोंनिया नैबेनो जाहैखाबाय। बेनिफ्राय जेब्ला जों नैनिफ्राय बेखौ फैगोन ना बे जोंनिया नै मोनसेखौ फोल्ड खालामनायखौ जों बोखारदो। माने अब्ला जोंनिया नैबे मा जाहैगोन जोंनिया जिहेतु नैथिं ओरै खालामदोंमोन फोल्ड खालामनाया नैबे मिरर जाहैबाय। थ' नैबे मिरर जायोबा जोंनिया मिरराव माबायदि सोमजियो जों अलरेडि जोबोर कुइसननि लोगोसे जोङो माबायदि खालामो जों सोलोंखाबाय। दा अब्ला जोंनिया मिररनि खाथियाव दङ नालाय नैबे मिररनि खाथियाव सार्कोला थागोन। ओमफ्राय नै सार्कोला जिहेतु खनाव दङ नै मिररनि जाय नै खनाव थाहैगोन नै खनाव जोंनिया नैबे जोंनिया सोमजिहैगोन। बेनिफ्राय नैबे जोंनिया जोब्बाय। बिनि उनावहाय नेक्स्ट नैबे स्टेपा फैलायबाय। बे स्टेपाव जोङो
नै मोनसेखौ मिरर हमगोन नैया नैखौ फोल्ड खालामदोंमोन ना नै मोनसेखौ माने नै स्ट्रेट नैखौल' जोङो मिरर हमगोन अब्ला जोंनिया मिरर हमबा नैथिं नैखिनानि बाहागोनि पिक्सारा बहा सोमजिगोन नैयाव सोमजिबाय नैबे नैयाव सोमजिबाय नै मोनसे बाहागोआ नैयाव सोमजिगोन नैबे जोंनिया महा सोमजिगोन बेवहाय सोमजिगोन दा जोंनिया नै मोनसेयाबो जोंनिया कमप्लिट जाबाय थ' ओमफ्राय लास्ट मोनसेखौ जों नायलायदो बे मोनसेखौ थ' अब्ला नोंनिया बे मोनसेयाव जोङो नैखौ मिरर हमगोन ओमफ्राय आरो नैखौ जोङो मिरर हमगोन मोननै मिरर दङ ना दा नैखौ मिरर हमबा जोंनिया मा जागोन नैबे जागोन जोंनिया नैयाव फैबाय नैबे नै मोनसेनि थाखाय बेनिफ्राय आरो नै मोनसेनि थाखाय जोंनिया बहा फैगोन जोंनिया नैयाव फैगोन दा बेखायनो जोंनिया मा मोनसे सावगारिया जागोन जोंनिया अपसन नाम्बार जागोन नैबायदि माबे दङ जोंनिया नैबे जोङो थामा जागोन जोंनिया सि नाम्बारानो दानि बायदि जोंनिया सिया जागोन कारेक्ट एन्सार थ' दा नेक्स्ट कुइसनखौ नायलायदो नेक्स्ट कुइसनाबो सेम बेबायदिनो एकदम गोरलै जोङो आगोलनि बायदिनो जोङो मेन सावगारिखौ फार्स्ट अफ अल आखिग्रोना लाखानांगोन आं बार होनबाय थादों नोंथांमोनखौ जोङो मेन सावगारिखौ आखिना लाखा बेनिफ्राय फोल्ड खालामनाय बाहागोखौ जोङो नैबायदि खालामना लाबानो जाबाय जाखौ जोङो फोल्ड खालामदों आरोना ओमफ्राय जोंना नैया नैबायदि काट खालामदों अब्ला जोंनिया माबायदि काट खालामदों जोंनिया नैबायदि खालामनानै बेबायदि काट खालामदों ओमफ्राय नैथिंबो जोंनिया नैबायदि खालामनानै नैबायदि काट खालामदों ओमफ्राय लास्टआव जोङो नैनिफ्राय दा मिरर हमनानै बेखौ जों खालामदों अब्ला जोंनिया नैखौ मिरर हमगोन ना नैखौ मिरर हमगोन बेखौ मिरर हमगोन अब्ला जोंनिया मिरर जाबा नैनि मिररा जोंनिया नैगिरि ओरै सोमजिबाय ओमफ्राय नैथिंनियाबो ओरै सोमजिनाय नैथिंनिया नाय नैथिंखौबो आखिना लाखानोसै आं नैथिं ओरै सोमजिबाय बिथिंनिया मा जायखो ओरै सोमजिबाय नाय जोंनिया नैखिना बाहागोआ नैखिनाथिं ओरै खालामबा जोंनिया नैखिना बाहागोआ माने नैखिना बाहागो बिथिं फोल्ड खालामबा जोंनिया नैयालासेल'सो सोमजियो बे बाहागोआ थिग बिदिनो बिथिंनि बाहागो नैथिं फोल्ड खालामबा बेबो नैयालासे फैगोन अब्ला जोंनिया नैथिंनि बाहागोआ नैयालासेल' सोमजिगोन माने जोंनिया टटेल सोमजिनाय नङा जोंनिया नैयालासे सोमजिगोन नैयालासे थ' अब्ला जोंनिया नैखिना बुस्थुआ लांदां जागोन नैखिनाबो जोंनिया लांदां जाहैगोन मानोना नैखिनाव जोंनिया बेबायदि हादोंमोन ना बेखिनाखौ नैखिना लांदां जागोन थ' अब्ला जोंनिया अपसन नाम्बार जागोन 2 नाम्बार अपसना जागोन कारेक्ट माने बि नाम्बार अपसना जोंनिया मा जागोन कारेक्ट जाहैगोन थ' नेक्स्ट कुइसन नायलायदो थ' नेक्स्ट कुइसनाबो जोंनिया एकदम गोरलै थ' नेक्स्ट कुइसनखौबो जोङो थाबैनो सावरायदोनसै ना नायदो थ' बेबायदिनो आरोना दानिनि बायदिनो जोंनिया फोल्ड खालामनाय खिनाखौ बेबायदि खालामना लाबाय फोल्डखौ आङो ओमफ्राय आरो एगेन जों नैथिं फोल्ड खालामदों बेनिफ्राय जोंनिया नैयाव थागोन नैबायदि थागोन बेनिफ्राय नैबायदि सोमजिदों नैबायदि जाना दङ आरोना ओमफ्राय जोंनिया दा फार्स्ट अफ अल जोङो नैखौ मिरर हमगोन नै मोनसे सावगारियाव नै मोनसेनिफ्राय नै मोनसे फैगोन ना बे मोनसे थांबा जोङो नै गेजेरनिखौ मिरर हमगोन जिहेतु नैथिं फोल्ड खालामदों अब्ला जोंनिया बेबायदि हमबा नैबे सावगारिया मिरर हमबा जोंनिया नैथिं फैबाय नैबेबो जोंनिया माबायदि थांगोन नैबायदि थांगोन ओमफ्राय नैनिफ्राय नैबे जोंनिया कमप्लिट जाबाय बेनिफ्राय नैबे जिहेतु फाइबा जोंनिया नै मोनसेखौ मिरर हमलायगोन एबार नैखौ मोनसेखौ मिरर हमगोन थिग बिदिनो नै मोनसेखौ जोंनिया मिरर हमलायगोन बेबायदि जोंनिया मिरर जायोबा जोंनिया जे सावगारिनि मा बाहागोआ जोंनिया मिररनि सेराव जायो बे बाहागोआ जोंनिया मिररनि सेराव सोमजिहोगोन थ' नै मोनसेखौ जुदि मिरर हमो नै बाहागोआ जोंना नैयावनो सोमजिबाय बेनिफ्राय नै बाहागोखौ जुदि जोङो नैयाव मिरराव सोमजिहोनोबा जोंनिया मा जाहैगोन बेयो नैबायदि जाहैगोन नैबायदि मानो बेबायदि जाहैगोन मानोना नैखिना ट्रायंगोलनि नै थिखिनिया जोंनिया मिररनि सेराव दङ नालाय अब्ला जोंनिया नै सायखङावबो जोंनिया बे थिखिनिया जोंनिया मिररनि खाथियाव सोमजिगोन थ' बेखौ जोङो मिररखौ नायना लानांगोन नोंथांमोना ओंखायनो होनदों फार्स्टनिफ्राय जेरै आं भिडिअ टिउटरियेल्स बानायदों बेखौ जोङो सिरिज बायदिसो बानायखानाय जायो मानिफ्राय माखौ जोङो माने बुजायनो थाखाय जोङो माखौ मोजां जागोन बा नोंथांमोना माखौ बुजिगोन मोजाङै बेबायदि जोङो सिरिज खालामबा बेबायदि जोङो खालामनाय जादों थ' ओंखायनो दा जोङो मिररानो जा बा फिगार काउन्टिंआनो जा बिसोरखौ फार्स्ट अफ अल नायग्रोना ला बेनि उनावसो बे पेपार काटिंखौ फैबानो जाबाय दा थिग बिदिनो नैबेबो जोंनिया नैबायदि सोमजिगोन नैबे थिखिनि बिजौ आथिं दङ नालाय अब्ला जोंना नैथिं सोमजिगोन एबार जोंनिया नै मोनसेखौबो मिरर लानांगौना बे मोनसेखौ फल्डिं खालामनायखौ मिरर लानांगौना जोंनिया बेखौ मिरर लाबलायबाय अब्ला जोंना नैथिंनि बाहागोआ नैथिं सोमजिगोन नैथिं सोमजिबाय बिथिंनि बाहागोआबो नैबायदि सोमजिबाय बाट नैसोर मोननैखौ नाय बेसोर मोननैया जोंनिया मा बाहागोआ मिररनि सेराव दं नैया एबो दानिया थिखिनिया मिररनि सेराव दङमोन बिनिखाय बिथिंनियाबो थिखिनिया मिररनि सेराव जोंनिया सोमजिदोंमोन एबारनिया जोंनिया थिखिनिया गैया नै उनथिंनियासो दङ ओंखायनो जोंनिया नै उनथिंनि बाहागोआसो मिररनि सेराव सोमजिगोन थिग बिदिनो नैनियाबो जोंनिया उनथिंनि बाहागोआसो मा सोमजिगोन मिररनि सेराव सोमजिगोन
अब्ला जोंनिया बेबायदि पिक्चारा जोंनिया मा मोनसे दं बेबायदि पिक्चारा दङ जोंनिया ऑप्शन नाम्बार मा ऑप्शन नाम्बार बी माने 2 नाम्बाराव जोंनिया बेबायदि सावगारिया दङ दा नेक्स्ट क्वेश्चनखौ नायलायदो दा नेक्स्ट क्वेश्चना जोबोर गोरलै आरोना बेखौ नोंथांमोना खालामनो हानांगौमोन एक्चुअली नाय आं होनदों जे आं खालामना होनायनि आगोलावनो भिडिअखौ पस्ट खालामनानै नोंथांमोना खालामनो ट्राइ खालाम अब्ला बेटारसिन जायो आरोना तो थिग बिदिनो जोङो फोल्डिं खालामनाय खिनाखौ जोङो हमना लानांगोन बेबायदि फोल्डिं खालामनायखौ आखिना लाबाय ओमफ्राय नैथिं मोनसे फोल्डिं खालामदों बेखौबो आखिना लाबाय ओमफ्राय नैयाव मोनसे सार्कोल होदों बेनिफ्राय बेवहायबो जोंनिया सार्कोल होदों ओमफ्राय नैयाव मोनसे मा होदों जोंनिया ट्रायंगल होदों नाय नोंथांमोना जुदि फोल्डिं खालामनाय बायदि बेबायदिखौ जुदि मिरर हमना लानानै खालामाबा खस्थ' जागोन खेबसे खालामनानै माबायदि मोनो अब्ला मिथिगोन आरो दा ओमफ्राय जोंनिया नैबे मिरर हमगोन नैया नैखौ फोल्ड खालामदोंना बेखौ फोल्ड खालामनाय जायगाखौ मिरर हमबाय अब्ला जोंनिया मिररनि नै सार्कोला बेयाव सोमजिबाय अब्ला नैबेबो बेयाव सोमजिबाय ओमफ्राय नै ट्रायंगला बहा सोमजिगोन नै ट्रायंगला नैयाव सोमजिगोन बेबायदि सोमजिबाय ओमफ्राय जोंनिया नेक्स्टआव नै मोनसे सावगारिनि थाखाय नैखौ जों मिरर हमलायगोन मिरर हमबा जोंनिया सावगारिया नै सार्कोला नैयाव सोमजिबाय बेवहायबो नैयाव सोमजिबाय ओमफ्राय बे साइडनियाबो जोंनिया बेवहाय सोमजिबाय ओमफ्राय बेवहाय सोमजिबाय दा जोंनिया बेनो जाबाय इमेजआ दा बेबायदि इमेजआ जोंनिया मा मोनसेया जाना दं बेबायदि इमेजआ जोंनिया दङ ऑप्शन नाम्बार 2 माने बी बेनो जाबाय जोंनिया कारेक्ट एन्सार दा नेक्स्ट जोंनिया 6 नाम्बारखौ जोङो सावरायलायनोसै 6 नाम्बाराथ' बेबो जोबोर गोरलै होनजायो आरोना तो बेखौबो जों सावरायलायनोसै तो दा बेखौ जों नैबायदि आखिना लाबाय जा दङ मेन इमेजखौ ओमफ्राय नैथिं ओरै फोल्ड खालामदों फोल्ड खालामनायनि उनाव एगेन नैथिं मोनसे ओरै फोल्ड खालामदों बेनिफ्राय फोल्ड खालामनायनि उनाव जोंना माबायदि आखिदों नैबायदि आखिदों निया बेबायदि आखिदों आरोना तो आंना एक्से सावगारिया मा होनदों फिसा जाहैबाय अब्लाबो जोङो आखिना होनसै माबायदि नैबायदि दोङो ओमफ्राय नैबायदि दं ओमफ्राय लास्टआव नैबायदि मोनसे ओरै सावगारि दं तो बेबायदि दोङोबा जोंनिया फार्स्टनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदो आरोना ओमफ्राय जोंनिया नै मोनसेखौ मिरर लादो बे मोनसेखौ मिरर लाबा जोंनिया माबायदि सोमजिगोन ओंखायनो जिहेतु जोंनिया नैखिना बाहागोआ जोंनिया सेराव दङ अब्ला जोंनिया नैथिंनिया मा जागोन नैथिं ओरैबायदि जाहैगोन आरोना नैथिं ओरैबायदि जाहैबाय नैबायदि बेनिफ्राय नैथिंनिया नैबायदि जाहैबाय उल्था दङ नालाय नैथिंनिया ओरै खालामनानै नैथिं ओरै जाहैबाय बेनिफ्राय नैखिना बाहागोआ इथिं दङ नालाय इथिं ओरै जाहैबाय थ' नाय आंनिया एसे डायग्रामा एसे माबा जादों फिसा जानाय उन्दै जानायखाय स्मल जानायखाय एसे बुजिनायाव खस्थ' जादों अब्लाबो ट्राइ खालामबानो जाबाय थ' ओमफ्राय नेक्स्टआव जोंनिया नैखौ मिरर लागोन नैखौ मिरर लाबा जोंनिया माबायदि सोमजिगोन नायदो बेखौ मिरर लाबा नैखिना बाहागोआ नैखिनाखौ आं आखिना लानोसै अब्ला बुजि मोनगोन बांद्राय थ' नैखिना बाहागोआ नैबायदि जाहैबाय जोंनिया नैखिना बाहागोआ माने नैथिं ओरै जाहैबाय आरोना नैखिना सेराव थाबाय ओमफ्राय जोंनिया नैथिंनिया नैबायदि जाना दङ नैबायदि ओमफ्राय लास्टआव दङ मा नैबे जोंनिया नैबायदि दङ थिग बिदिनो नैथिंनिया मा जागोन बिथिंनियाबो नैबायदि ओरै सेर' जाबाय नैबायदि ओरै सेर' जाबाय ओमफ्राय नैथिंनिया ओरै सोमजिबाय बेनिफ्राय लास्टआव नैबायदि ओरै सोमजिबाय दा बेबायदि पिक्चारा नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोंनिया अप्शन नाम्बार सि थामहिनबा जोंनिया 3 नाम्बारा जागोन कारेक्ट एन्सार थ' नेक्स्ट कुइसनखौ नायलाय 7 नाम्बार कुइसना फैलायबाय 7 नाम्बाराबोथ' एकदम गोरलै थ' दा बेखौबो जोङो एगेन एकदम गोरलै आरोना मेन पिक्चारखौ नैबायदि आखिना ला बेनिफ्राय जोंनिया पेपार जेराव फोल्ड खालामदो बेखौ मिरर हमबानो जाबाय थ' दा नैयाव फोल्ड खालामबाय बेनिफ्राय नैयाव फोल्ड खालामबाय थ' ओमफ्राय जोंनिया नैबायदि सार्कोल होबाय बेनिफ्राय नैयाव जोङो मा होखो नैबायदि होबाय थ' दा अपसना माबा जागोन दा नैखौ जोंनिया जिहेतु मिरर हमनांगोन नै मोनसेयाव थ' सार्कोला नैयाव जाबाय सार्कोलखौ जों नैयाव लागोन खिन्थु जोङो बेवहाय बेखौ लानानै नै ट्रायंगोला बेवहाय हमजाया मानोना बेखौ नों फोल्ड खालामबा नैनि बाहागोआ नैयालासे मोनै सहैया थ' ओमफ्राय नेक्स्ट एबा जोङो नेक्स्ट नैनि थाखाय जों नै मोनसेखौ मिरर लागोन नैया फोल्ड खालामनायखौ अब्ला जोंनिया नैयाव सोमजिबाय ओमफ्राय नैयाव सोमजिबाय ओमफ्राय नैबे माबा सोमजिगोन नै सोमजिगोन दा होमबा जोंना ऑप्शन नाम्बार माबे कारेक्ट जागोन दा ऑप्शन नाम्बार जोंनिया जागोन 3 माने सी ऑप्शना जागोन जोंनिया सीआ जोंनिया कारेक्ट एन्सार जाबाय थ' नेक्स्ट कुइसन नायलायदो एबार 9 नाम्बारखौ नायलायदो थ' 9 नाम्बारखौ आङो नैया बे सावगारिखौ जोङो आखिनो थाखाय आं मोजां बेबायदि सार्कोल माने रेक्टेंगोलखौ लाबोनाय जाबाय ओमफ्राय जोंनिया जोङो पेपार फोल्ड खालामनायखौ जोङो स्टार्ट खालामदोंसै माबायदि फोल्ड खालामदोंमोन नैथिं ओरै फोल्ड खालामदों ओमफ्राय नेक्स्टआव जोंहा नेक्स्टआव नैबायदि फोल्ड खालामदों बेनिफ्राय जोंनिया नै सावगारिया माबायदि जाना दङ बेखौ नायदो थ' नै सावगारिया गोसो होना नायबानो जाबाय अब्ला बुजिगोन नैबायदि जाना दङ ओमफ्राय नैथिं ओरै फैनानै नैथिं ओरै थांनानै नैथिं ओरै थांनानै नैबायदि ओरै दं ओमफ्राय जोंनिया मिरर नैथिं फोल्ड खालामदों बेबो मिरर लागोन नैथिंबो मिरर लागोन अब्ला जोंनिया नैखिना बाहागोआ बिथिं फैबाय बेनिफ्राय नैथिं ओरै थांगोन आरोना बे नैथिं ओरै थांबाय नैखिना ओमफ्राय नैथिं ओरै फैनानै नैबे ओरै जागोन जोंनिया नैखिना बाहागोआ नैखिना गेजेर नैसिनिसोसो मोनफैगोन फर सान्तामोन बेखौ नोंथांमोना गोसोआव खांबि
बेखिना बाहागोआ जोङो नैथिं फल्ड खालामबा जोंना नैखिना बाहागोआ लासैल'सो फैगोन अब्ला जोंना नैखिना बाहागोआसो जोंना मिरर नुजाहैगोन थिग बिदिनो नैथिं फैबाय बेनिफ्राय नैबे ओरै माबाया सोमजिबाय बेनिफ्राय ओइथिं ओरै फैनानै नैथिं ओरै थांबाय बेनिफ्राय नैबे नैथिं माने नैयालासे सोमजिगोन आरो ना ओमफ्राय नैथिंनियाबो ओरै फैनानै नैबे ओरै थांगोन थ' बेबायदि पिक्सारा जोंनिया मा मोनसे अपसना दङ बेबायदि पिक्सारा दङ जोंनिया 3 नाम्बार माने जोंनिया अपसन नाम्बार सिया जोंनिया मा जागोन कारेक्ट जागोन एकदम गोरलै आरोना नैबेबो दा नेक्स्टखौ नायदो थ' नेक्स्टआबो एकदम गोरलै दा जोंनिया ट्रायंगोल आखिदो ट्रायंगोलनि नालाय ट्रायंगोल डाइरेक्ट ट्रायंगोल आखिखादो आरो एकदम बेफोरखौ ओमफ्राय जोंनिया फल्ड खालामदों माबायदि जोंनिया माबायदि फल्ड खालामदों फार्स्ट अफ अल नै खनाथिं फल्ड खालामदों ओमफ्राय नैथिं फल्ड खालामबाय नैथिं फल्ड खालामबाय बेनिफ्राय नैथिंआबो नैयाव फल्ड खालामबाय बेनिफ्राय फल्ड खालामनायनि उनाव मा खालामदों फल्ड खालामनायनि उनाव मा खालामदों होनदोंनाय बेनिफ्राय नैयाव जोंनिया नैबायदि जोङो माबा खालामदों मा खालामदों जोङो बेनि उनाव आरो नैखौबो फल्ड खालामदों फरसानथांमोन बेखौबो जोंना मा खालामदों नैखौबो फल्ड खालामदों एक्सुवेलि नैयाव मा होदों एक्सुवेलि नैबे नैथिंनि गान्दा इथिं फल्ड खालामबाय खिन्थु नैथिंनियाबो दि नैथि फल्ड जाना दं बेखौ दिन्थिनाय जायाखै आरो ना सावगारियाव खिन्थु लास्टआव जोंनिया पिक्सारा नैबायदिसो जाहैदों फल्ड खालामनायनि उनाव नैबायदि मोनहैदों आरो ना नैबायदि माने नैखिनाखौबो जोंनिया नैथिं फल्ड खालामनानैसो माने हादों आरो ना बेखौ जोंनिया दिन्थिनांगौमोन दिन्थिनाय जायाखै थ' ओमफ्राय जोंनिया नैथिं फल्ड खालामदों नैथिं फल्ड खालामनानै उनावसो जों मा खालामदों जोंनिया नैयाव ओरैबायदि जोङो मा खालामदों ओरैबायदि जोंनिया हादों थ' फार्स्ट अफ अल जोंनिया फार्स्टआव जों मा खालामगोन फार्स्टआव नैखौ बोखावगोन माने नैखौ बोखागोन नैखौ बोखानाय लोगो लोगो जोंनिया सावगारिया मा खालामखो निउ जाहैबाय निउ ओमफ्राय नेक्स्टआव मा जाहैगोन नेक्स्टआव जोङो नै मोनसेखौ नैखौ मिरर लाबा अब्ला जोंनिया सावगारिया नैबे नैथिंसो ओमफ्राय नेक्स्टआव जोंना नै मोनसेखौ मिरर लाबा सावगारिया माबायदि सोमजिगोन नैबायदि जोंनिया सोमजिबाय थ' बेबायदि सावगारिया जोंनिया माबे दं थ' बेबायदि सावगारिया दङ जोंनिया अपसन नाम्बार D थामहिनबा 4 नैबे जागोन जोंनिया कारेक्ट एन्सार थ' नेक्स्ट कुइसन नायदो नेक्स्ट कुइसन जोंनिया 10 नाम्बाराबो जोंनिया एकदम गोरलै थ' जोंनिया बेबायदि स्कुवेर शेप बा बेबायदि होनाय दङ आरो ना स्कुवेरानो होनजागोन बेखौबो बेबायदि बा ओमफ्राय दोंना बेखौ नैबायदि ओरै खालामबाय इथिं फल्ड खालामबाय ओमफ्राय आरो एगेन जोङो मा खालामखो एगेन जोङो नैबायदि फल्ड खालामबाय बेखौ नैबायदि फल्ड खालामबाय ओमफ्राय आरो एगेन जोङो नैखौ ओरैबायदि फल्ड खालामबाय बेनिफ्राय फल्ड खालामनायनि उनाव जोङो मा खालामखो फल्ड खालामनायनि उनाव जोङो नैखौ नैबायदि सिन होबाय बा नैखौबो नैबायदि सिन होबाय दा अब्ला जोंना नै मोनसेखौ जों फल्ड खालामदोंमोन ना बे मोनसेखौ जों मा खालामदोंमोन फल्ड खालामग्रोदोंमोन ना नै मोनसेयाव नैखौ थ' अब्ला जोंनिया माबायदि सोमजिगोन अब्ला जोंनिया नैबेथ' नैयाव सोमजिबाय अब्ला नै मोनसेया नैयाव सोमजिगोन जोंनिया ओमफ्राय नेक्स्टआवबो माखौ फल्ड खालामदोंमोनलाय नेक्स्टआवबो जोंनिया नैखौ फल्ड खालामदोंमोन नैबायदि अब्ला जोंनिया बहा सोमजिगोन अब्ला जोंनिया नैबेथ' नैयाव सोमजिबाय अब्ला जोंनिया नैथिंनिया नैयाव सोमजिबाय थिग बिदिनो नैथिंनिया नैयाव सोमजिबाय आरो ना जोंनिया ओमफ्राय नेक्स्टआव मा दङ नेक्स्टआव जोंनिया नेक्स्टआव लास्टआव नैखौ फुवारदोंमोन नैखौ अब्ला जोंनिया माबायदि जागोन ओमफ्राय जोंनिया नैथिंखौ आखिना लाबा जोंनिया बांद्राय बुजायनायाव मोजां जागोन आं आखिना लाबाय अब्ला जोंनिया नैयाव सोमजिबाय बेनिफ्राय नैयाव सोमजिबाय बेनिफ्राय नैबे बहा सोमजिखो नैयाव सोमजिबाय नैयाव थ' दा बेबायदि इमेजआ बहा दं जोंनिया बेबायदि इमेजआ जोंनिया अपसन नाम्बार 2 माने B नाम्बाराव जोंनिया अपसन दं थ' बेयो जोंनिया कारेक्ट जाबाय थ' दा नेक्स्टखौ नायदो नेक्स्ट जोंनिया 11 नाम्बाराबो एकदम गोरलै जोंनिया बे सार्कोल आखिदो सार्कोल आखिग्रोनायनि उनाव जोङो फल्ड खालामनाय बाहागोखौ नैबायदि सिन होना लादो ओमफ्राय जोंनिया नैथिं ओरै आखिबाय फल्ड खालामबाय ओमफ्राय जोंनिया नैखौ नैबायदि जोङो मा खालामखो काट खालामबाय नैबे ओमफ्राय जोंनिया फार्स्ट अफ अल नैखौ मिरर लागोन बेखौ मिरर लाबा जोंनिया माबायदि सोमजिगोन थ' बेखौ मिरर लाबा जोंनिया नैबायदि ओरै सोमजिबाय नैबायदि ओरै सोमजिबाय ओमफ्राय नेक्स्टआवबो जोंनिया माबायदि सोमजिगोन नैथिंनियाबो जोंनिया नैबायदि ओरै सोमजिगोन ओमफ्राय नैथिंनिया माबायदि सोमजिगोन नैबायदि ओरै सोमजिबाय थ' नाय दा जोंनिया बे अपसन नाम्बार माबे जागोन बे जागोन अपसन नाम्बार D माने 4 जोंनिया जागोन 4 नाम्बार अपसना थ' दा नेक्स्ट कुइसन नायलायदो नेक्स्ट कुइसन जोंनिया 12 नाम्बार एसे आं स्पिड थांबाय आरो ना टाइमा नैबे जिहेतु गोरलै ओंखाय आं स्पिड एसे बुजायनाय जादों बुजियाबा कमेन्ट बक्सआव थ्रु जों सोंनो हागोन आरो नेक्स्ट पार्टआवबो जों बेबायदिनो इम्परटेन्ट कुइसन जोङो लाबोबावगोन सिन्था खालामनो गोनांथि गैया दा जोंनिया नैबे जोंनिया नैथिं फल्ड खालामदों ओमफ्राय नेक्स्ट नैथिं फल्ड खालामदों बेनिफ्राय जोंनिया मोननै नैबायदि जों मा खालामदों सार्कोल ड्र खालामदों अब्ला जोंनिया फल्ड खालामनायनिफ्राय स्टार्ट खालामदों नैबेखौ जोङो नैदि होनांगोन बेनिफ्राय लास्ट नैबे सोमजिबाय एकदम गोरलै आरोना जोङो बेखौ मा होनदों एकदम गोरलै होनजायो आरोना थ' दा नैबे जोंनि अपसन नाम्बार 1 जागोन थ' दा नेक्स्ट कुइसनखौ नायदो नेक्स्ट कुइसना जोंनिया बेबो एकदम गोरलै होनजागोन बेखौबो गोरा नंखाया आरोना पेपार फल्डिंखौ जुदि जोंनि भिडिअखौ जुदि नायदोंबा माने जोङो जुदि मिरर आरो
वाटार इमेजखौ जुदि नायदोंबा अब्ला पेपार काटिं आरो फोल्डिंखौ ओरैबायदि इजि मोनगोन दे बेखौ बाहायो बेबायदि जाहैगोन आरोना थ' फोल्डिं खालामनायखौ जोङो खालामना लाग्रोदो नैबायदि आं दानि जेरैबायदि बुजायदों ओमफ्राय नैथिं जोङो नैबायदि खालामबाय बेनिफ्राय नायदो बेनि उनाव नाय बेखौ एक्सुवेलि नैबे जोंनिया डायग्रामा जोंनिया एसे मिस्टेक होनाय दं बायदियानो आरोना नैबेबो जोंनिया नैखौ बिथिं फल्ड खालामदो बेखौ जोंनिया दिन्थिनाय जायाखै बेखौ बिथिं फल्ड खालामनानै जेबे नैबे जोंनिया नैबायदि ओरै हादों आरोना बेबो नैबायदि हादों थ' बेनि उनाव नाय नैबे जिहेतु फोल्डिं अब्ला जोंनिया नैथिं ओरै सोमजिबाय बेनिफ्राय नेक्स्ट आरो नैखौ जिहेतु फल्ड खालामदों अब्ला जोंनिया माबायदि सोमजिगोन अब्ला जोंनिया माबायदि सोमजिगोन नैथिं ओरै फैनानै जोंनिया माबायदि सोमजिगोन नैथिं ओरै नैबे ओरै सोमजिबाय थ' बेबायदि अपसना जोंनिया मा जागोन डि नाम्बार माने 4आ जोंनिया कारेक्ट एन्सार जागोन नाय बेखौ आं एगेन बुंफिनदों जे फरायसा नोंथांमोन नैबे जोंनिया मा जोङो नैबे जोंनिया नैयाव मोनसे मिस्टेक जादों नैयाव मोनसे मा जादों मिस्टेक जादों श' खालामाखै आरोना नैयाव नैबायदि श' खालामनांगौमोन बिसोरो नैथिं ओरै खालामनानै बिथिं श' खालामनांगौमोन बिनि उनाव मोनसेखौ लास्टआव नै मोनसे दाननायखौ दिन्थिनांगौमोन खिन्थु बेवहाय श' खालामाखै अब्लाबो आं बुजायना होनाय जाबाय थ' दा अपसन नाम्बार 4आ जोंनिया कारेक्ट एन्सार दाना जोंहा 14 नाम्बार मोनफैबाय थ' 14 नाम्बाराबो जोंनिया एकदम गोरलै जाहैगोन आरोना थ' मेन सावगारिखौ एकदम आखिना लाखादो थ' मेन सावगारिखौ आंनि आखिग्रोबाय मेन सावगारि आखिनायनि उनाव फल्ड खालामनाया माबायदि खालामदोंमोन नैथिं जोंनिया नैबायदि फल्ड खालामदों बिनि उनाव नैथिंनिखौबो जोंनिया नैबायदि फल्ड खालामदों बिनि उनाव फल्ड खालामनायनि उनाव बेखौ माबादों बेखौ काट खालामबाय आरोना थ' नैबे सार्कोला बिथिं जाङो नैथिंनियाबो सार्कोल मोनसे बेवहाय दं बेनिफ्राय नैथिंनिया नैबायदि दं आरोना एसे मोजां जायाबो जानो हानाय पिक्सारखौ अब्ला एडजास्ट खालाम थ' नैबायदि जोंना नैबायदि दं ओमफ्राय नैथिंनियाबो नैबायदि जोंना ओरै दं बेनिफ्राय नैथिं ओरै फैबाय फैनानै नैथिं ओरै थांनानै ओरै दा बेबायदि दङ पिक्सारा जोंनिया बांद्राय मोजां जायाखै अब्लाबो सिनायनाय बायदि आखिनो ट्राइ खालामदों आरोना आङो ओमफ्राय जोंना नैथिं खालामदों नैखौ इथिं फल्ड खालामदों बेखौ इथिं फल्ड खालामदों नाय फल्ड खालामबा जोंनिया नैखिना बाहागोआ जेराव दं नैखिना बाहागो नैबे मिरर जाबा नैखिना बाहागोआ इथिं थाबाय बेनिफ्राय नैथिं जोंनिया नैखिना बाहागोआ फैगोन खिन्थु नाय गासैबो फैया नैखिनाखौ फल्ड खालामलाय आइडिया लादो आरोना बेखिनाखौ फल्ड खालामबा बेसेबां आलासि थांगोन आइडिया खालामनानै बेखौ खालामबानो हमनो हागोन थिग बिदिनो नैथिंनियाबो नैबायदि खालामनानै नैदि जानानै ओरै जागोन थ' दा आं अपसन नाम्बार जोंनिया नैबे जागोन डि दा 4 नाम्बारा जागोन थ' नोंथांमोना एसे एनैखौ आइडिया लाबानो जाबाय बेखौ फल्ड खालामा मा बाहागो आलासि जोंनिया फैगोन थ' अब्लानो जोङो मिन्थिगोन थ' नेक्स्ट कुइसन लास्ट कुइसन नाय जोंनिया एबार जोंनिया मा कुइसन जोंनिया लास्ट कुइसन बेखौबो जोङो मेन सावगारिखौ आखिना लाग्रोनांगोन थ' मेन सावगारिखौ आङो आखिना लानाय जाबाय नैबायदि होनाय दङ जोंनिया मेन सावगारिया थ' बेबायदि नाय दङ बेनि उनाव जोङो नैखौ नैबायदि फल्ड खालामबाय बिथिंबो नैथिं ओरै फल्ड खालामबाय फल्ड खालामनायनि उनाव जोङो मा खालामखो लास्टआव आरो एगेन जों नैथिं ओरै फल्ड खालामबाय फल्ड खालामनायनि उनाव जों नैथिं ओरै दानबाय बेनिफ्राय नैथिं ओरै हाबाय बेनिफ्राय नैथिं ओरै हाबाय एकदम सिम्पल आरोना नैथिं नैबे मिरर सोमजिबाय बेनिफ्राय नैखिना बाहागोआथ' जोंनिया जिहेतु नैथिंनिया फार्स्टनिफ्राय खालामदोंसै नलबा नोंथांमोना बेखौनो मा होनदों मिस्टेक जालायगोन आरोना थ' जिहेतु जोंनिया नै बाहागोआव नैखिना मिरर ना अब्ला जोंनिया नैबे सोमजिबाय बेनिफ्राय नैबे ग्रोब जागोन ना नैखिना बाहागोआ बहा सोमजिगोन बेखिना बाहागोआ जोंनिया नैयाव सोमजिगोन बेनिफ्राय नैखिना बाहागोआ जोंनिया बहा सोमजिगोन बेखिना बाहागोआ जोंनिया नैयाव सोमजिगोन बेनिफ्राय आरो जोंनिया एबार नैखौ खालामदों बेखिना बाहागोआ जोंनिया बहा सोमजिगोन एबार बेखिना बाहागोआ जोंनिया जुदि बेखौ माबा खालामबा नैयाव सोमजिबाय बेनिफ्राय नैखिना बाहागोआ बहा सोमजिगोन नैथिं सोमजिबाय थ' नाय बेबायदि जोंनिया मा होनदों बेबायदि इमेजआ बहा दं जोंनिया मा मोनसे जागोन थ' बेबायदि इमेजआ जागोन जोंनिया अपसन नाम्बार डि एक्सुवेलि नैबे नाय आंनिया नैयाव मिस्टेक जाबाय नैबे जोंनिया सार्कोल नङामोन नैबे जोंनिया माबायदिमोन नैबे जोंनिया नैबायदिमोन बेखौ आं निमाहा बिनाय जाबाय बेखौ आं सार्कोल हमनासो लादोंमोन थ' बेबायदि दङमोन अब्ला नैबे जोंनिया माबायदि जाहैगोन नैबायदि बा नैथिंनियाबो नैबायदि जाहैगोन थ' नाय नैखिना बाहागोआ ओमफ्राय बाखि सेम होमबा जोंनिया मा जागोन अपसन नाम्बार डिआनो जागोन जोंनिया कारेक्ट एन्सार थ' बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनि मस्ट 15 इम्परटेन्ट कुइसनखौ जोङो पेपार एन्ड काटिंनिफ्राय सावरायनाय जाबाय नेक्स्टआव जों बेबायदिनो इम्परटेन्ट कुइसन जों सावरायगोन थ' नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंबा बा बुजिनाय बायदि मोनदोंबा अभियासलि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक होनो बावनो नाङा आरो जेसेबां बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय सोरबाफोर प्रिपारेसन खालामगासिनोबा लोगोफोरा बिथांमोननो शेयार खालामजालायबानो जाबाय जाहाथे बयबो लोगो नांनानै फरायनानै जोंनि चेनेलखौबो एसे ग्र' खालामो आरो जोंबो नोंथांमोननि थाखाय जोबोर खस्थ' खालामगासिनो थ' गोजोन्थों फरायसा नोंथांमोन बाय